बीपीएफ आरो यूपीपीएलनि खौसे जाहैनि दायनिगिरिया हाग्रामा महिलारियानो आरो बेखौ जाहैयाबो हाग्रामा महिलारियानो। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव हाग्रामा महिलारिया बावैसो सान सिगाङाव बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बाथ्रा बुंथिदोंमोन जे बे समाव यूपीपीएल आरो बीपीएफनि जे रायज्लायनाय एबा बे समाव खौसेखौ आंबो लुबैयो आरो खौसे जानो थाखाय थियारि होनानै बाथ्रा बुंनायनि सायाव खाम्फा बरगयारि मोनसे समनि बीपीएफ राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जे बुंफ्लानाय मोनसे रावसो जे बे समाव बीपीएफ आरो यूपीपीएल राजखान्थि हान्जाया मोनसे समाव सावरायलायनाय जादोंमोन, मोनसे समाव गोलाव बा गोबां खेब सावरायनाय जादोंमोन। नाथाय बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जे बे समाव खौसे जानायनि बेलायाव होबथाग्रा एबा खौसे जानायखौ फेलें खालामग्राया जादों हाग्रामा महिलारि बिथाङानो आरो बिथाङानो बा बिथांनि थाखायनो ज' जायाखै यूपीपीएल बीपीएफ होनानै गोख्रों अजद खालामदों खाम्फा बरगयारि बिथाङा। खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव मोनसे समाव बै समाव जेब्ला सावरायलायदोंमोन मा जाहोनाव आथिखालाव एबा मैयानि जे बाथ्रा बुंनायाव खाम्फा बरगयारि आरो दिपेन बर' बिथांखौल' बाथ्रा बुंनो हाखो। बिथाङा रोखा खालामना हो बे सावरायनायाव सोर सोर दंमोन, बीपीएफ राजखान्थि हान्जानि सोर सोर दैदेनगिरिया बेवहाय दंमोन बेखौ रोखा खालामहोनानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथांखौ। आरो बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा फारि फारि फोरमायना होदों जे बै समाव सावरायनाय आयदाया गोबां खेब सावरायनाय जादोंमोन आरो बे सावरायनाय आयदायाव दिपेन बर', खाम्फा बरगयारि, इमानुएल मोसाहारि, रबिराम नार्जारी, रिहन दैमारिनिफ्राय लानानै गोबां गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा रोनगोरा नार्जारीनिफ्राय लानानै बे दैदेनगिरि बिथांमोना सावरायदोंमोन आरो बै समाव सावरायनायाव मोन्नैबो राजखान्थि हान्जाया जोबोदनो मोनसे पजिटिभ एबा खौसे जानायनि थाखाय गोबां गोख्रोङै आवगायदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङानो सासे जेराव बिथाङानो फेलें खालामदों। बिथाङानो बै समाव जाखिनि सावरायनाय जादों बे सावरायनायनि बेरेखा हाग्रामा महिलारिया होनानै गोख्रों अजद खालामदों खाम्फा बरगयारि बिथाङा। खाम्फा बरगयारि बिथाङा गोख्रों बाथ्राजों फिननाय होदों जे बे समाव हाग्रामा महिलारिया खौसेथिनि बाथ्रा बुंफिननायनि सायाव बिथां खाम्फा बरगयारिया रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव ओरैनो बाथ्राखौ बांसाव ओरैनो बाथ्राखौ बिथाङा बुंदों। नाथाय बै समाव जिखिनि सावरायलायनाय जादोंमोन बे सावरायलायनाय थिरांथायाव गासैबो दंमोन जे बीपीएफ यूपीपीएल खौसे जानांगौ। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङानो बै समाव हेंथा खालामदोंमोन, बिथाङानो गसंथेदोंमोन आरो बिथाङानो बै समाव गसंथेनानै फेलें खालामदोंमोन यूपीपीएल आरो बीपीएफनि खौसे जानायखौ होनानै गोख्रों अजद खालामदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारिया बिथाङानो बै समाव खौसे जानायनि बेरेखामोन आरो बिथाङानो बै समाव खौसे जानायनि जेब्ला बाथ्राखौ सावरायदों बे बाथ्रा सावरायबाय थानायावनो जाहैया बा खौसे जाहैया बिथाङानो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। बे समाव हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राया ओरैनोसो बिथाङा बुंदों रायजो राजाफोरनि गेजेराव दिन्थिफ्लानो एबा बिथाङानो जे खौसे जानोखौ बे समाव हाग्रामा महिलारियानो लुबैदों बेखौ दिन्थिफ्लानोसो बिथाङा बे खौसेथिनि बाथ्राखौ बुंथिदों होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। राजाफोरनिसिम दिनै बुंनांगौ बायदि मोनदों, खारन हाग्रामा महिलारिया मैयाल' बुङाखै, बेनि आगोलावबो खनब्रै खनबा बिभिन्न जायगायाव बिभिन्न खोथा बुंदों बियो आरो रायजो राजाफोरखौ थगायनानै दोनदों। आं खावलायगोन हाग्रामा महिलारि बिथांखौ जे एबसु प्रेसिडेन्ट दिपेन बर' आरो खाम्फा बरगयारि आंनाव फैदों, बाखिखौ मानो बुङा, मानो दोनखोमादों? बे नोंथांखौ लोगो हमनायाव खालि खाम्फा बरगयारि आरो दिपेन बर' थाङाखै, दासिमबो बीपीएफनि भाइस प्रेसिडेन्ट जानानै दं आरो बीपीएफनि सासे मस्ट सेनियर नेता रबिराम नार्जारी एमएलए बिथाङाबो दंमोन। मा खारननि थाखाय हाग्रामा महिलारिया रायजो राजानि नलेजनिफ्राय
रबिराम नार्जारिबो दंमोन बेखौ मानो दोनखोमादों मा बुंनो नागिरदों दा रहस्यआ बाहायनो थानानै दं बिथाङा जे ज' जानायखौ नाम मात्रआवसो लुबैयो रायजो राजाफोरनिफ्राय दाय बारग'नो थाखायल' बुङो खिन्थु सिङाव बे जे ज' जानायखौ लुबैया बियो प्रमान जागासिनो दङ आरो जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ थगायनानै दोननो हागौ हाग्रामाया बर' जाथिया इसेबां जाम्बा जाम्बि नंला बर' जाथियाव लेखा गोरोंफोरबो बुजिनो हानाय व्यक्तिफोरबो दंसै बिथांमोनखौ हाग्रामा महिलारिया दोनखोमानानै दोननो हानाय नङा बेखायनो आं बुंदों जे मोनसे समावहाय आन्दलन खालामनानै दाजानाय बे बिटिसि थैजों अरजों दाजानाय बे बिटिसि आरो बिटिआरआव बर' जाथिया गावसा गावसि थानो नाङा राजनैतिक भाबै सामाजिक भाबै आरो हायोबा धर्मीय भाबैबो ज' जानांगौ होननानै जों बर' हारिया लुबैदों गोलाव सम राजनिति खालामबोनायनि उनावहाय गावसा गावसिखौसो जोङो बांसिन नुबोदों बेनिखायनो सम सम जोंनि जातीय संगठनफोर एखमबा बर' साहित्य सभाफोर एखमबा जोंनि आइजोफोरनि संगठनफोर एखमब्ला जोंनि फरायसाफोरनि संगठनफ्रा बुंबोयो जे राजनैतिक भाबै जोङो खौसे जानांगौ ओंखायनो गावसा गावसिखौ फोजोबनो थाखाय रायलायलायनांगौ आरो बेबायदियैनो दिपेन बर' बिथाङा बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बावैसो उनाव आगोल बियो ज' जानायनि खोथाखौ बुंदोंमोन आरो बे हिसाबै बिपिएफनि सोद्रोमा जानानै रायज्लायनायखौ बाहागो लादोंमोन आंनि नेतृत्वआव रबिराम नार्जारि रिहन दैमारि आरो इमानुएल मुसाहारि आरो जोंहा आगोलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिनि रबिनसन मुसाहारि बिथांमोनहा बुंबाय जे सार नोंनि लिडिंआवनो बे रायलायनायखौ आगोलनाय जाथोंसै रोखोमै रायलायनाय जादोंमोन नोंथांमोना हयथ' मिथिगौ रायजो राजा बिटिसि बासिया बयबो मिथिगौ जे सानसेखालि सिलिगुरियावनो प्रथम रायलायदों बे रायलायनायनि अखानायैनो जोंहा कास्टम बसुमतारी आरो प्रहलाद बसुमतारी मोनहा बे रायलायनाया जेबो नङा बिजेपिनि अक्सिजेन जोबनायखाय दा बिपिएफनि अक्सिजेन लानानै थांनानै थानो थाखायसो इउपिपिएलआ बे रायलायनायखौ खालामदों होननानै बुंजेनदों आरो बेखौ लानानै बिपिएफनि गेजेराव गोबां दावराव दावसि जादों सेबलायनाय जादों नागिरलायनाय जादों जे खोथाया बोरै ओंखारखो थाङै थुङै बेबो ओंखारहैबाय प्रहलाद बसुमतारी कास्टम बसुमतारी मोनहा बुंनानै लाबाय जे हाग्रामा महिलारिया जोंखौ लेंहरनानै बुंनो थिनबाय थानायखाय जों बे खोथाखौ बुंनांदों रायजो राजाफ्रा कनफिउस जानानै थायो ओंखायनो हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरखौ दोनखोमानानै खोथा बुंनायखाय आं बे सिंनि बिपिएफनि खोथाखौ आं दिनै प्रथमबारनि थाखाय बुंबाय जदिअबा आं बुंनायाव दा सेनियर जाहा बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा उसुबिदा मोनगोन आं बुंनायखौ बेफोरखौ बुंनो नाङामोन होननानै साननो हागौ नाथाय रायजो राजाफोरखौ बेसे गोबाव दोनखोमानानै दोननो ओंखायनो आं दिनै बे खोथाखौ बुंबाय बेनि उनावहाय सावरायनाया खेबथाम जाबायमोन गुवाहाटियाव रायलायदों आरो धालिगावआव रायलायदों आरो जेब्लानो रायलायदों ओरैहाय बिपिएफ साइडनिफ्राय खोथा बाथ्राफोरखौ दस्रा बुंबाय थादों बेखौ बयबो मिथिगौ नोंथांमोननि मबाइलाव बांसिन दं बियो आरो बेफोरखौ हगारना होब्ला आं बुंनायनि उनावहाय नोंथांमोना जुदि हगारना होयोब्ला रायजो राजाफ्रा साबसिन बुजिनो हासिगोन आं खावलायो नोंथांमोनखौ बे खामानिखौ नोंथांमोना माव जेन' रायजो राजाफ्रा आन्दोआव थानो नाङा प्रयजन दंसै दिनै गाइखेरखौ गाइखेर नुनांगोन दैखौ दै नुनांगोन गाइखेरजों दैजों लगायनानै नों जुदि दै होनना बुङो गाइखेर होनना बुङो बे थगायनाय जागोन बे मिसा जागोन ज' जानायनि बेलायाव इउपिपिएलनिफ्राय जेबो समस्या गैया बेखौ जोङो प्रथमनिफ्राय मिथिदों बेखौ आं मिथिगौ रबिरामबो मिथिगौ बेखौ रिहनबो मिथिगौ बेखौ इमानुएलबो मिथिगौ बेखौ जोंहा रबिनसन मुसाहारि जायफ्राबो रायलायनायाव बाहागो लादों बयबो मिथिजोबगौ जोङो दा समस्याया जाहैदों बिपिएफनिफ्राय जाहा हाग्रामा महिलारिनिफ्राय गावनि सार्थ'आ जुदि पुरन जाया एक नाम्बार कन्डिसनाव जुदि बियो एग्रि जालायलाया अब्ला बियो रायलायनायथिंनो थांहोखाया रावखौबो बेसो जादों आरो जायनि थाखाय आंखौ दखाराव हमनानै बिपिएफ दोल नागारनांनाय अबस्थासिम आंखौ लाबोदों बेफोर खोथा बाथ्राफोरखौ हंग्ला हंग्लि आं रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनो लुबैयाखैमोन खिन्थु बे मैया बुंनाय खोथा बाथ्राफोरखौ लानानै जेब्ला समग्र बर' हारिनि
दैदेनगिरिफ्रा आरो बिभिन्न महलनि बुद्धिजिबिफ्रा आंखौ सोंबाय थाबाय आरो नोंथांमोनाबो फैनानै दिनै सोंबाय थाबाय। आं बेखिनिसिम बुंबाय आरो बिनिफ्राय बांसिन आरो गेसाव गोफोनफोर दङ आं बेखौ बुंनाय नङा।